Hi guys, welcome back to my Cecilia Najar YouTube channel. आङो दायो दिनै Tamil Nadu to Bangalore Bangalore थांगासिनो आरोना दासो सिखारखादों सिखारग्रो मोनग्रोग्रा मेगनफोरखौ बेबायदि नुदों मोजां नुवाखै बुथेथे नुदों सिखारबाय जाथो ओंखाम एसे जाबाय थांसै आरोना बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो बेंगलर नुहैफिनसिगोन Then continue straight past Prashanthi Grand Enclave. ओरैबायदि मुब्रुं मुसि फैदों आरोना आयो हा जे मुब्रुं मुसि फैदों उन्दुनासो सिखारनायमोन ना खामदों आं दा मोनफैबाय फाइनालि बेंगलर इलेक्ट्रनिक सिटी जिगनि रड मोनफैबायलाय जेने गिलिर आयो मेंबायलाय This route avoids a road closure on Attabele Rayakotai Road. You are on the fastest route. You should reach your destination by 9:46 a.m. ओरैबायदि गिलिर आंनि बेग हाबजाला Head east. Finally मोनफैबाय बेंगलर फायब्रा लाजिदों जोंहा सासे Thank you dear friends थाबैनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ आरो गाबोन कुइसन एन्सार होनो सानदों थ' बे टाइमाव लोगो मोनफिनगोन दे बाय बाय